सिन्देलखौ माखौ गानबोदों नुवाखै सिन्देलानो गावलायलायदों दासो गावनाय नङा बे न'आव गानग्राखासोमोन न'आव बिदि ओमफ्राय दाना बेखौ गाननानै फैबाय आङो गानदों जा मोजांखानो वाव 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 so beautiful so welcome back again नोंथांमोनखौ फिन खनसेबाय आंनि गोदान भिडिअ बरायबावनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आंबो मोजाङै दं आरो ओमफ्राय जि गगा मोनदों जोङो बेरायनो फैदों आरो नै बड'लेण्ड इउनिभारसिटि बे खाथियावहाय नोंथांमोना नायबानो मिथिखागोन मा जिनिस बियो फट'खौ लानानै थांसै एसे मोदानजोबो थ' ओरै नायगोरसै दा खालामगोन माबाखौ फट'खौ दा खेबगोनथ' बेरायहैगोन दासो गायहांदों नै बिबारा जि मोजांखाहाय गेन्द्रासो दा नुहुरलायो गिदबो गैया माबो गैया देर जाखानाय बेयाव बिबारा बे बिबाराव खेबजाफैगोन दे दा नैयाव जिरायनानै खेबनो मोजांबावसो बेखौ साफा खालामबालाय साफा नुगोन नै बेयाव बिबार बारजोबा खथ' साइज नुगोन दाबो बाराखैनो बिबारानो आयौ वाव जा मोजांलै बिबारा बिबारा जा मोजांखा फट' लानांसिगोन दा जों दा बेरायगासिनो आरो वाव दिनैसो फैबायदों आङो नैबालाय माथो दैखर बायदि नै जा मोजांखा फ्रेस गौरांनिफ्राय बे साबसिनबावसो माथो नै बेफोरो बिबारा दाबो गायजोबदोंसो ओमफ्राय दाबो माबायाखैनो बारबाथाय बिराद साइज नुगोन आरो बिबार बारबा खनसे फैफिनगोन र' नैबे सोरनिथाय सोरनि मोनथाय सोरबा मानसि गिदिरनि खोमा जि सेसखानो फन हरगासिनो दं आङो हेल' मा खालामखो जोङो माबा बेरायफैदों नोंसिनि खाथियाव मोजां मा बुथाराबायनांगौ ए नैबेवहाय बिबार नै लाइन लाइन गायदों बिबार बागानजों माथो बिलाय बेखौनो आंहा हाग्रासो नुदों दे नोंनाव दाहाय थांगोन बेयो गासिबो बिबार जोबसो आरोना बेखौनो आंहा हाग्रा सानदों जा मोजां बारगोन बियो बिबार बारबा खनसे फैफिनगोन र' बैयाव जोङो मानसि गिदिर गिदिरफोरनि थैनायनि माबा माबि दङ आरोना ओरैजायबो बिबारा माखासे जाहांबाय बे बिबारफ्रा बारजोबा बिराद साइज नुगोन बिबार बारबा खनसे फैफिनबावगोन दे ना बेखौ हाग्रासो नुदों आं बे गासिबो हाग्रा नङाथ' बिबारजोबसो हाग्रा दोंसेबो गैखाया नै मालाय बिबारा दासो गायहांगासिनो ओमफ्राय इयो नै बिबारा एसे एसे जाबाय फैदो बैयाव ओरैजाय दैखरा जेबो गैया बेयाव बेखौ खाथियाव नायनोसै आरो माने थाला होनानैसो जों दोनदों आरोना जोङो बारबोदोंसो मानसि दङ बैयावहाय नायग्रा मैगंफोरबो गायगोन नामा नै बेफोर बिबारा जि मोजां फिसा फिसानो गासिबो बेयाव थैनायफोरनि बैयावबो दंजोबो गासिबो सोरनि दङथाय नैबेयो रक्का गयारि ने नैबेयो रक्का गयारि नामा आमिला दैमारि
मिला दैमारि अदालगुरिनिसो ओमफ्राय नै बियो अनन्त गयारि बेयो सनितपुरनि सनितपुरनि न' अदालगुरिनि दंलाजोबथारो नै बे राब्बासो अर्पना राब्बा अदालगुरि बेहा गासिबो दंजोबो नै जि बुरजा दंखायो आरोना बिबारफ्रानो गैया नैबेजों नै बेयावथ' बांसिनबावसो नैबेयाव दैखर दङ बिबार गायजोबनाय ओमफ्राय दाबो जाथ'वाखै बिबारफ्रानो फोखोथाय हाग्राबो दं माथो बेयाव ओरैजाय बिबार गायदों ओरै बिबार बागाना हाग्रा बायदि नुजोबो ओमफ्राय ओरैजायबो दं नामखौसो नायबासो मोनगोन बैयाव खाथियाव थांनो मोननाय दा थांगोन बियो जायगाया गुवारथार बै माबाया बिबारा ज' मोजां माबायोना रज'यो बिदि टाइमाव फैनांगौ दाथ' बिबारानो गैया ओरैनो बेयावबो बिबार गायजोब्बाय नै आलु माबानाय बायदि दा बिबारनि सिजन नालाय बिबार गायफिनबाय बै बिबारा मोजांथार बै बिबारखौ लायथारगोन आं बेसर बारि दं माथो बे बेसराव लानांसिगोनलै नै सिजौ दंलायलायो बेसर गेजेराव माय गड बेसरा जि मोजां नुदों नै बेसरा जि मोजां थ' गेजेराव थांनि ओरैजाय आरो ओरैजायबो बेसरजों सिजौ दंलायलायनोहाय दै रानबासो जिरायहैनो हागोन इयावलाय माथो बेसर बारिजोब बाब खथ' मोजांथ' आरो नै मालाय फट' लायोना बेसरखौनो गाग्लिजोबना थांखाबाय नै ओमफ्राय ओरै बेयावहाय जिरायनानै एसे खेबसै दस्रायाव गैयाबाबो बेसर बारिया बेयावसो एडभान्स जाग्रोबाय आरोखि ना बेसर बारियाव फट' खेबनो मोनलायबाय OMG जेरावबो बेसरा स्टार्ट जायाखैबा जायफोरा बेसराव बिबाराव फट' लानाय बेयाव फैबोनो हाबानो जाबाय फैनो हासिगोन बड'लेण्ड इउनिभार्सिटि खाथियाव थांबाय नैलाय बेयाव जा मोजां जिरायनानै खालामनो हागोन आरो भिडिअआ ओरैबायदि जरासो थाङो ओरैजाय गिदिंहैला हनै जरा दङना ओंखायनो र' बिदि नै आङो सेन्देलखौ माखौ गानबोदों नुवाखै सेन्देलानो गावलायलायदों दासो गावनाय नङा बे न'आव गानग्राखासोमोन न'आव बिदि दाना बेखौ गाननानै फैबाय आङो गासि गाज्रि जाबाय फैदों ओमफ्राय सेन्देलानो गावलायलायदों दासो नायसनबाय आङो मिनिनानै सोरबाफोर फकास खालामनानै आंनि सेन्देलखौ नायोबा फट'खौ नायोबा नुखासिगोन आरोखि गावलायलायनाय ओरै थांजाला माबा सेंग्रा सिख्लाफोर ज' दंजोबो आरोना होमबाबो थांनो नायनोसै फैदों माय गड MG आयु बे दैया जि गुवार बेवहाय माबा ना फिसिबानो जायो ना दंखायो बथल गाहरजोबनाय नुदों नोङो दैयावहाय बथल गाहरजोबनाय माबायदि गाहरजोबो दैयाव नै फिसा मोजां ब्लकसो बानायदों बेबो नै बिफाङा गायहाय मोजांथार नायदो दैखौ लेथ्रा खालामजोब्बाय दैया गुबुंलेखा सयथिबो
नैबे जि मोजांथार जों बेरायजोबला हरै थांनोसै नै जि मोजांखा आरोना बेसर बारिजों ओरैनो मोजांखालखा थांनोसै दायो नै ओरैजायहाय रेस्टुरेन्ट आरोना ओमफ्राय नै इयाव जि मोजांथार बैयाव बिबाराव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव नै बिबाराव लाखांबाय आरोना नै बिबारा ओरैबायदि मोजांखा ओमफ्राय आं नैबे बिबारखौ थुनानै गालांजोबसै बोराबो बिरुआव फैबायनो बिबार जबा बिबार थ' मामा खेबनाय मोनसे जाखायाखैबा दा एसे नुगोन हरबासो जादों नोंना बेखौथ' बरिया नुखादों खोमसि मबाइलानो मोजां नङा नैबेलाय आं सानखादों मोजां मोनो हा थावना खादाफारा नामा खादाफारा नङा बुथुवा दंलायनायहाय बिबारा जि मोजां जाबाय नैबेफोरबो बिबार एसे गायहांदों बिबारखौनो बै बिबारा लायनिथ' नैलाय जोंहा बेफोरनो गानोनो दिबावसो नैबेयो प्रमिला रानि ब्रह्म बड'लेण्ड मिनिस्ट्रि सेन्ट्रि देबोरगाव 2019 सासे फल'वार्स लोगो मोनबाय ओइथिं मोजांसिन नायदो नोङो बै आब' बै भिडिअ बानायबाय थानाया साबस्क्राइब खालामदों आरोखि आंखौ बेयाव मोना बे सिकिउरिटिफोर दोनो खोमा ओमफ्राय थायानो बांसिनानो सिम्पोलावनो फैदों बारा देलाय बोआखै नालाय बै आब'आ साबस्क्राइब खालामना होदों आरो आंखौ बेना NS बबेजोंबो बारदोंसो बिसोरो सिगांजों सेंग्रा सिख्ला जरा जरा बांसिन बेरायफैयो नालाय ओमफ्राय जौ लोंनानै बेरायफैयो नालाय बेखौनो बै आब'आहाय रायदोंमोन आरो आंखौ साबस्क्राइब खालामहोनाया ओंखायनो बेखौ एसे दावराव जादों आरो नै बिबारा ओरैबायदि मोजांखा जा मोजांखा नै वाव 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 so beautiful so take it just looking wow हायाव गोलैनानै थाजोब्बाय नै आंहा सासे साबस्क्राइबार लोगो मोनबाय आब'खौ नों चेनेलखौ होना होगोन आङो दे आब' जालायबाय नोंना लोगोआ गालांसिनो नोंखौहाय मालाबा लोगो मोनफिनगोन र' टाउनावनो थाखायोना जोंबो